13 बोसोरारि जथुम्मा दुलाराय बाथौ गौथुमनि देग्लाय बोसोरनि बे जथुम्माया सनितपुर जिल्लानि थेलामारा गामि खाथियाव थानाय नैबे दुब्लिबारियावनो जागोन आरो बेनि थाखाय रिसेपसन कमिटि दानानै दा गामियारि जोंनि थेलामारा ओनसोलनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा लोब लोब ओंखारनानै खामानि मावगासिनो दं आरो बे जथुम्मायाव भारतनि हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा फैगोन आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनाबो फैगोन दा बे हिसाबै मोजाङै खालामनो जों सेस्था खालामगासिनो दङ बेवहाय गोख्रोंथार मोनसे मेनेजमेन्ट कमिटि बा रिसेपसन कमिटि दाफुंनाय जाबाय आरो बिथांमोनहानो सान हर खामानिखौ मावगासिनो दङ गोबां खामानि मावबावनांगौ दङ दा दिना 20 दिनसो दंबावो 3 सप्ता गैद्रायला दा बेनि गेजेराव जोङो खामानिफोरखौ मावफुंनांगौ दा बे गौथुम्मानि आसोल माने मुल उद्देश्यआनो जाहैबाय जिहेतु बर'फोरनि धोरोमानो बाथौ आरो बर' हारिया जि समनिफ्राय सृष्टि जादों इसोरा जेब्लानिफ्रायनो बर' जाथि हिसाबै सृष्टि खालामदों बर' राव सृष्टि खालामदों बर' हारिमु सृष्टि खालामदों बे समनिफ्रायनो बाथौआ बर' फिसाफोरनि धोरोम फैयै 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 गेजेर समावहाय गोबां बर'फ्रा बिभिन्न परिस्थितियाव बिभिन्न समावहाय माखासे संकरि धोरोम नाजावनानै लादों सोरबा ख्रिस्टान जादों आरो गुबुन गुबुन धोरोमावबो सासे सानै थांनायखौ जों नुनो मोनदों नाथाय दासिमबो 80% अर मर बर'फ्रा बाथौआरि जानानै दङ दा बे बाथौआरि फिसाफ्रा बर'फ्रा बाथौ धोरोमखौ माबोरैहाय साबसिन खालामनो हानो बेनि फुजिनायनि नियम ओमफ्राय बेफोरखौ आसार खान्थिफोरखौ बोरै फोसाबनो बेनि थाखाय बोसोरफ्रामबो जथुम्मा लिंनानै बयबो धोरोमारि बिथांमोनखौ लेंहरनानै सावरायलायो आरो बे हिसाबै थांनाय कयेकथा बोसोरनि गेजेरावहाय बाथौ धोरोमखौ मोजां मोनसे धोरोम खालामनो हानायनि लामायाव फैदों आरो मोनफ्रोमबो बर' गामियाव गाव गाबागाव बाथौ मन्दिर थानसालि बानायनानै लानो हानायसिम फैदों आरो दा बे थानसालियाव फुजिनो थाखाय दौरि आरो जेसेबां फुजिग्रा नांगौ खेराइनायाव जेनेबा मा होनना बुङो दौदिनि बेफोर दा बांसिननिफ्राय बांसिन जालांगासिनो दङ जों आसा खालामदों बाथौ धोरोमखौ जोङो मोनसे गिदिरथार धोरोम खालामनो हागोन आरो बेनि थाखाय बाथौ गौथुमनिफ्राय भारत सरकारनो मोनसे दाबि जनायनाय जादों जिहेथु बियो मोनसे गुदिथार धोरोम बेखायनो जोंनि बर' फिसाफ्रा जायफ्रा बाथौआरि बिथांमोनखौ बाथौ धोरोमनि जि सेन्सासावनो जाथों बा जिखुनु माबायाव जाथों अफिसियेल माबायाव मेटाराव बाथौआरि मानसिफ्रा जेन' बाथौ धोरोमनि बेला जेब्ला कलम थायो बेवहाय बाथौ लिरनो मोनो जेरै जैनफ्रा जैन लिरो सिखफ्रा सिख लिरो हिन्दुफ्रा हिन्दु लिरो ख्रिस्टानफ्रा ख्रिस्टान लिरो जोंबो बाथौआरिफ्रा बाथौ लिरनो मोननांगौ बेनि थाखाय भारत सरकारा जोंनो मोनसे आलादा कलम होनांगौ होननानै जों दाबि खालामदों